What spring? Spring. Wah, boro beri siapa anda? Ini berapa? Kan review. Tadi kena nama. Ini kau tuh, link kau tuh Watch out! nih. Aku nih Marked a bisa location. dia Anjar pare thanda bani ni biar. Koni. Extender nanggo ba sniper ni biar pai. Marked an enemy's death crate. Nungsi mun kalian deh itu. Undamaged terus lari. Mun bay nung mendeng. Boleh beri jaket. Am finish lo sekamdeng. Ayah. Zero Nubra na. Malah coba saya cover baby. Oh, yang menarik. Hospital nunggu orang medical aku. Oh, mana ya kamu na? Ikan tuh police station henang gua apa hospital lu henang. Bilik besi ini berapa jam mana begitu? Kemas share yang siapa lagi? Seru deh. Bilik. Ini kawan tuh berapa jam bener nabi tuh? Bilik tuh. Gue juga akan bilang nah. Nah, masa udah nama nih. Zairo. Zairo aja problemnya gak senang nak.
जायरो लोगो बाथाय गेलेनो हाला ओइ रेडन me it's me bo gideon bo ke mk nang mk nangge nang youtuber मोनदों होननायालाय आं गारबाय सानदों बारा नांखाया स्नाइपाराव Watch out! बारनायाव गैया I got supplies. बदानो जानो Masalah. Ini ada biji. Acha, oमफ्राय सासेया बोरो खालि न' खालामदोंमोन ओइ नै हेलौ ब्र फाराफारि जायैनो बियो सासे लेभेल गेलेनो एनिमियानो गैया मा जाखो बट गोजा आंनि आरपियानो हायेस्ट मारबो होनो दे रोंखायो मारगो बटसो बियो बटसो ओइ देखौ दासो मोनदों खम दंबाय बायो नामाब्रा ओइ र' आसोल र' हामा आधा जाबाय आंखौ दे गाव सोर हायो गाव Watch out! Watch out! ओइथिं Watch out! मैं इसका बदला तो जरूर लूंगा ही लूंगा क्या बोला एप्पा
आंखौल' गावदों माथो लागाव बहामोन Watch out! मानो नांगौलै अन्थायावसो Marked a location. टिममेट थागोन बिनि न'क्लस जादों आंनाव जाबायदि मोनदों Gaban alam mulai sih. Ya tenang. Marked a location. ओइ नै नुहुरलायबाय सासे बेयाव Marked a location. गावनो हायोबा दङ आं खनसे दांबायानो एसेल' नुजाथोंलाय स्मक होबाय ओइथिंबो दङ नै आयै बडि शट मारखोबाव नै Marked a बेयावसो location. आंनि गावनाया सासे बै अन्थायाव उइ नाङासैलै हा दुइ नम्बर गाहायाव Watch ओइनि out! सानै आंनाव फैबाय गावहरलै हायोबा सोरबा Marked a location. Marked a location. नै Watch नै out! ओमफ्राय Watch बैयाव दङ out! Watch out! Watch out! आंखौ फोथैमारबाय नोंसोरो औ मायाबो फैखांनासो लागाव आनसुंखांबाय थानानै थैमारबाय Marked a location. फैखांबासो बासायनो थांनो नागिरनायबो बिराद दुगा गैला नोङो लाब गैला ओइ गावदो साबा दंबावो साबायाव बैसिनि सानै ओमफ्राय सासे थांबाय ओइ नै जेबो मा अखानाव सासे उन्दुना दंबावोसो ओइथिं सिगांथिं नुहुरा बिदिबा बे थांनायथिं दंफाङाव सासे ओमफ्राय अन्थाइ खाथियाव सासे ओरै राइटथिंजाय दुइ नाम्बारनाव เฮ้ยเหลวของเทว
बोरैया बावबाय बावबाय बे बावबाय टिममेट दङ टिममेट दङ ओइ बे बेयाव दङ Awesome. आरो सानै दे बे सानैखौ माने जाबाय Awesome. आस्ते बहा दं दा बे सानैया बै न'आवसो थागोन बिसोरो नोंनि सिगांनि न'आव इयाव गैला जनाव थांदो जन जासिगोन जि न'आव नङाबा अबेबा अन्थाइनि उनथिं दङ बिसोरो खारदो बेनिफ्राय आवगायनानै बै माबाजों ग्रेनेड गाहर दंबा खोरखिजों नैबे न'नि खोरखिजों गैलालै नुदों सासेल'सै आयौ जना लास्टथार लामायावसो गावलाबाय थाबायलै जोब्बाय लामायावसो गावलाबाय थाबाय We're the best. Victory belongs to us. We're the हायावसो best. गावलाबाय थाबाय साला We're the best. जाबाय दे